बे समाव बोथोरनि मोनसे गोनां रादाब दैलां बोथोरनि समाव अखा हानाया गोबां खम जादों जायनि जाहोनाव सुबुंफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। मौसुमि बोथोर सफैनाय लोगो-लोगोनो खोला सोनाबनि मौसुमि बार बारनायजों सरासनस्रायै आसामाव गोबां अखा हायो। नाथाय बे बोसोराव मौसुमि बोथोर सफैब्लाबो अखा हानाया गोबां खम जादों जायनि जाहोनाव बेनि फिथाइ महरै सिदोमाया सा-सानजा ओनसोलाव सौहैनाया खम जादों। मख'नो गोनांदि प्रशान्त लैथोमायाव एल निनो सोमजिखांनायनि जाहोनाव बोथोराव गाज्रि गोहोम गोग्लैदों। सरासनस्रा महरै प्रशान्त लैथोमायाव एल निनो सोमजिखांनाया भारतआव मौसुमि बोथोरनि अखा हानायखौ हेंथा होयो। मख'नो गोनांदि एल निनोआ मोनसे बारहावानि महर जाय सानजा क्रान्तियारि प्रशान्त लैथोमानि सा बाहागोआव दैनि सरासनस्रा दुंखावनायजों सोमजिखाङो। बेयो एल निनो साउदार्न असिलेशन थाखोनि मोनसे बाहागो। एल निनोजों मुलुगनाङैनो बोथोरनि महरफोराव मोनसे मैखोम गोहोम गोग्लैनो हागौ जायनि फिथाइ महरै रानस्राव, दैबाना आरो गोब्राब दुंथाइ जानो हागौ। एल निनोनि गोहोम गोग्लैनाया खमायलांगासिनो दंब्लाबो बेनि बारमण्डलनि गोहोमफोरा सोलिबाय थादों जायनि जाहोनाव आसामाव एसेल' बिबांनि अखा हादों। बोथोर सोलायनाय आरो मुलुग दुंखावनाय, बारायनाय बिदुं आरो गोलाव समनि बारहावा सोलायनाया गोबाव समसिम गोरान सम आरो अखा हानायनि महरखौ सोलायहोदों। बेबादि जाहोनाव आसामाव अखा हानाय सानफोरा बाङाय जालांनो हमदों। पेसिफिक डेकेडल असिलेशनआ प्रशान्त लैथोमायाव 20 निफ्राय 30 बोसोरसिम बोथोर सोलायनायनि मोनसे जाहोन। लैथोमायाव बे गोलाव समनि बोथोर सोलायनाया सा-सानजायाव बोथोरनि महरखौ गोहोम खोख्लैयो जाय मिथिंगानि मोनसे हाबाफारि। सरासनस्रा महरै बाङाय जोमै सोमजिनाय, सिदोमा आरो लोरबां बारनि जाहोनाव जोमैफोरा थोजासे जौगाखांनो हायैयाव अखा हायाखै। अब्लाबो अख्राङाव जोमैखौ खोबनानै थानाय नुनो मोनो।